যতনनो आं खाकाहाम याफारै चिबाय याफारै आंनि खाकाहाम याफाराव चिनि मिर्जा काथलिया राजापुर डिभिजननि चिनि त्रिपुरा मथानि सेक्रेटारि आं बाबुमुं याफाराव चिनि बसकां 12 तारिख ताई 14 तारिख ओमफ्राय 17 तारिख ओ कायथामसिनि प्रग्राम यासकजाक गाय चिनि रेलि 12 तारिखआव जों गरजिनि सिमि जों जेंनाय ताई खोना हंखे चिनि गामारिया महारानी आजागाव जों खोना सबैनाय ओमफ्राय चिनि मिर्जा काथलिया राजापुर डिभिजननि जत चिनि त्रिपुरा मथानि आदंरक नरक फायदि ताई चिनि उरेलिव नरक जना यासक फायदि ताई कैसे अंके पटिसरी जागाव बिरचन्द्र मनु आजागाव कैसे जनसभा जों नारजाक दङ ओमफ्राय आरोबाव जतननो लुकु गौथुम पान्डाव योगदान होनायनि बागै जतननो आं बाबुक जागौ ओमफ्राय 17 तारिखआव जतन फायबाय जादों अशोक सामैनो आं बाबुक हामबाय जतननो आं खाकाहाम याफारै चिबाय याफारै आंनि खाकाहाम याफाराव चिनि मिर्जा काथलिया राजापुर डिभिजननि चिनि त्रिपुरा मथानि सेक्रेटारि आं बाबुमुं याफाराव चिनि बसकां 12 तारिख ताई 14 तारिख ओमफ्राय 17 तारिख ओ कायथामसिनि प्रग्राम यासकजाक गाय चिनि रेलि 12 तारिखआव जों गरजिनि सिमि जों जेंनाय ताई खोना हंखे चिनि गामारिया महारानी आजागाव जों खोना सबैनाय ओमफ्राय चिनि मिर्जा काथलिया राजापुर डिभिजननि जत चिनि त्रिपुरा मथानि आदंरक नरक फायदि ताई चिनि उरेलिव नरक जना यासक फायदि ताई कैसे अंके पटिसरी जागाव बिरचन्द्र मनु आजागाव कैसे जनसभा जों नारजाक दङ ओमफ्राय आरोबाव जतननो लुकु गौथुम पान्डाव योगदान होनायनि बागै जतननो आं बाबुक जागौ ओमफ्राय 17 तारिखआव जतन फायबाय जादों अशोक सामैनो आं बाबुक हामबाय